Happy new year हांग्रि सना, आंनि बरफनि बिबार, थैस' थांस' आंनि थास'नि बिबार, नोंखौनो अरायसम मोनबाय थाथों आं हाजार बार, आरो फैगोन जोनोमाव जाथों नोंनिनो राजकुमार। हेपि निउ इयार सना, आंनि जिउ, हेपि निउ इयार। ओमफ्राय नो लादो बिबारा। आं बुजियाहाय बेफोरखौ। हेपि निउ इयार माने गोदान बोसोरखौ बरायनायखौ होननाय जायोब्रा। मायाव गोदान बोसोरसै? बैसागुआसो गोदान बोसोर दा। इंराजि फोरबोनि गोदान बोसोरब्रा। बुहुमावथ' इंराजि बोसोरखौसो फालियो, नङा होमबा? बेनिखायनो इंराजि बोसोरनि गोदान बोसोरखौ नोंनिसिम हामलायनाय थाबाय। जेबो गोदान बोसोर जायाखै बेवहाय, ओरैनो गोदान बोसोरल'। माथो सानानो एखे, दिनाबो एखे, समफोराबो एखे, गासैबो एखे, जेबो गोदान जायाखै। गोदान बोसोरनि गोदान गोदान जाजोबनांगौ गैया, मोनसेबो गोदान गैया। आंनि सिगाङाव जानला मानला बुंफैथारनाङा, आंखौ आंगि बानायनो सानथारनाङा, आंगिखाय आंखौ गोदान बोसोर होननानै बुंफैनो नाङा। बेवहाय ओंखाम ओंख्रि संनायाव डिस्टार्ब खालामफैथारनाङा आंखौ। वाइ लायला जामायला, गोदान बोसोरनि उइस खालामबाबो बिदि होनो ना नों? माथो बेलेग दिनफोरावलाय गोदान बोसोरनि जेबोखौनो बुङामोन, बे बोसोरावलाय मा नांजादों? आला, बेलेग बोसोरावबो आं नोंखौ उइस खालामोमोन माथो, नोंसो गोसोआव गैला। नोंहा गोसोआव गैयाबा आंहा गोसोआव थाजोबो। थांनाय बोसोराव दिनैनि समाव नों मा गानदोंमोन, मा बुंदोंमोन, मा खालामदोंमोन, गासिबो गोसोआव थाजोबो आंहा। वाइला, नोंनि खर'आलाय कम्पिउटारसो जाखो ना माखोब्रा, गासिबो स्टर खालामना लाजोबलायनाय? ए, कम्पिउटार ना मा होनो, बेनो आंनि खर'आ। बेनिखायनो जानला मानला गोदान बोसोरनि माबा मिबि होनफैबायथारनाङा आंखौ। नुबायना, गोदान बोसोराव उइस खालामनायखौबो दाय जायो। बिदिबा बोरै जानांगौ जाखो? आंनि बोसोरा बोरै थांनांगौ जाखोब्रा? जेरै थांदोंमोन थांनाय बोसोराव, बिदिनो थांगोन आरो बे बोसोरावबो। अबेनिबा हेपि निउ इयार जाफैसोदों। थां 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 थां, डिस्टार्ब खालामफैना, आंहा ओंखाम ओंख्रि संनांगौ। माथो बुंबावनो आंनि आंगि सना, नों मानो इसेबां भला भाला? नोंनि बे आखुखौ नुनानैनो आं बांसिन जाबाय फाग्ला, आरो नोंनि महरावनो गोदोबाय आं दिनै जावलिया। नोंनि आखल आखु समायना महरनि थाखायनो दिनै आं जाबाय दिवाना, आरोबाव जावलिया, आरोबाव फाग्ला। जानला मानला होनफैथारनाङाहाय आंनि सिगाङाव, गोदाव सोराव। अबेनिबा हेपि निउ इयार टेपि निउ इयार, बेलाय गैया बेफोरो। जोंफोरा बैसागुआवसो गोदान बोसोर बरायो। अच्छा बारु थाइबानि लारु, माथो बुंबावनो, नों जुदि आंनि हेपि निउ इयारखौ गनाया, अब्ला आं गुबुननो जासिहैनोसै। बाय बाय। फाग्ला फाग्ला, बेवहाय आंखौ गोदान बोसोर होननानै थगायनो फैदों। अबेनि गोदान बोसोरहाय बियो? जेबो गोदान बोसोर जायाखै, ओरैनो थगायफैनायानो बियो आंखौ। गोदान बोसोर जानाय मोनबा गोदानै बिफांनि बिलाइफोरा खिलिगौमोन, मिथिंगानि बिबारफोरा बारगौमोन, दंफांनि बिबारफोरा माथो गैया। थगायनो फैदों आंखौ नैबे हांग्रि मन्दिखौ लेखा रोङा फरा रोङा होननानै आंखौ गोदान बोसोर होननानै बुंनो फैदों। आयै, मा हारसिंनो रायलायगासिनोलै? हाबे नोमफाया आंखौ गोदान बोसोर होननानै थगायफैनायानो। आंखौ जाम्बि सानाखै बे, लेखा फरा रोङा थगायनिहां होननानै। गोदान बोसोरानो खायै बार 2025 मायथाइया हाबबाय नालाय, जानुवारि दाना हाबबाय नालाय, गोदान बोसोर जाबाय। दा बुहुमा बे मायथाइखौ, बे दिनखौ, बे थारिखखौ लानानैसो गोदान बोसोरखौ मानियो। आयै, आफाया नोंखौ थगायाखै। आयै, ए, गोदान बोसोराबो खेबनै जायो होमबा? लाय बैसागुखौसो सानदों। औ, जोंना बर'फोरा बैसागुखौ गोदान बोसोर हमो आरोना। बिदिनो बबेबा बबेबा हादोराव गोदान बोसोरा बेलेग बेलेगखौ फालियो, जेरै नेपालनि गोदान बोसोरा एसे बेलेग जायो आरो चाइना हादरनि निउ इयाराबो बेलेग बिसोरना। थिग बिदिनो जों बर'फ्राबो गोदान बोसोरखौ बैसागुखौ हमनानै लायो, मिथिबाय आयै? नाथाय हादोर नाङै बयबो जुदि गोदान बोसोरखौ खेबसेनो ज' लायो होमबा नैबे बोसोरा, माने जानुवारिनिफ्राय, जानुवारि 1 दाननिफ्राय गोदान बोसोरखौ हमनाय जायो। आयै, ए, बिदिसो आबा, आं मिथिलाय लाङाहाय जाम्बिखायनो। ए, जेबो नङा आयै, गासिबो खेबसे लागैनो मिथिजोबा। मा संदोंलै आयै? हाय, लाइ मैद्रु रुदों आं। हा, ओमफ्राय आबा, नोंहालाय बहाथो थांनो ओंखारदों? जेरावबो थाङालै आयै, बे लोगोफ्रासो पिकनिक जानो लिंलाबायदोंमोन, बेखौनो एसे खबर लाहैनो नागिरदों आं। हा, ओमफ्रायलाय माबोरैथो जाखो? माथो बिहामजोजों रायलायनायखौनो खोनायाखै? माथो बुंबावनो आयै, मादै आफांजों आफाजों नांलायलायबाय, अब्लाबो जों सानै रायलायबाय थायो आयै। माथो बुंबावनो आं आबां, जाम्बि मानसिनि खोथाया जेरावबो सलिया। माबा बुंबाबो दाय, बुङाबाबो बेनो। नोंसोरनो जेखौ मोजां नुयो बेखौ मावबानो जाबाय आबा, खालि गाज्रि लामायावल' दा थांदे आबा। जागोन दे आयै। दे होमबालाय आयै, आं पिकनिक जानायफोरखौ एसे खबर लाहैनि। दे आबा। बे रोनाव फाग्लायालाय बिबारखौ लानानै बहाथो थांलायखो? सोरनोबासो हैसिगोन ना मागोन बेलाय? आंहाबो जाम्बि बि मिथिलाय लाङा। औ, हेलौ जेन्थ'खा जाम्बि, आं नोंखौ बुंखाबायना आं न'आव थाबा नों आंखौ फन हरनाङा होननानै। आंहा हिनजाव दं, गथ' गथाय दं, डिस्टार्ब जायोलै जाम्बि। आं नोंखौ अफिसाव थांबा फन खालामगोन ना, नों मानो आंनो फन खालामबाय थायो? दे दे दे, आंना हिनजावा खोनागोन, दोनथ'नोसै। नों सोरजों रायलायदोंमोनहाय? हा? आंखौ खोनाजानो गिलायनाय सोरजों रायलायदोंमोन नों? माखासे अफिसनि लाखुमायारि खोथा थायोलै। बेफोरखौ कनफिडेन्सआव दोननांगौ जायो। गासिबो खोथाखौ नोंनो खोन्थाजोबनो हायाना। आच्छा, नों आंखौ थगायाखैथ'? आंखौ थगायदोंबा गनाय नङाहाय। नैबे दाउस्रि देलाया मोजांबासो मोजां, गाज्रिबा बिराद गाज्रि। बोराय खालिनिख्रुइबो गाज्रिसिन आं, मिथिबाय? बेनिखायनो दानो सम दंखायो, खोन्था, सोर हिनजावजों रायलायदोंमोन नों? आं रावजोंबो रायलायाखै आरो आंहा अफिसाव थांनो सम जाबाय, बाय। अफिसाव थांनो होननानै नोङो बेलेग हिनजावजों लाइन मारिहैग्राना? आंबो जासुस लगायजोबनानै दोनदों बाल। र', नोंनि खिथु खिथु मानसि थिनहरनि आं। नों बेसेबां आंखौ थगायनो? बे गोदान बोसोराव नैबे दाउस्रि देलाया गोदोनि गुबै महरखौ लाफिनगोन। आरो आं रावजोंबो थगायजाया। र' बाला, आंबो बेनि खिथु खिथु थांफानि। मानथियाखै बे दाउस्रि देलाया माबायदि जिनिस। जेब्ला बियो गावनि गुबै महराव फैयो, मोनथिफेराखै बियो। र' बाला, दिनै दाउस्रि देलायनि गुबै महरखौ दिन्थिगोन आं बिनि सिगाङाव। थाङै थुङै गिदिं गिदा लन्थं जुगा फैफिनबाय लै हाफां, लन्थं जुगा फैफिनबाय। ओइ, नोङो मा मैयानिफ्रायनो लन्थं मेथाइ खनगासिनो दंहाय? लाजिनाय गैला नामा? फिसाला दं, फिसाजो दङ, बिमा दं, हा फंबाय दङ, नों लाजिनाय गैला? ओइ लै हाफां, गोदोनि दिनावहाय मानसिफोरा लन्थं दं थायोमोननो। थालिर बिलाइ, हाग्रानि बिलाइ गाननानैनो गावखौ रैखा खालामोमोननो। दा थाङै थुङै गिदिं गिदा मानसिफोरा लन्थं जानो लुबैलायबाय, लन्थं जानो सानलायबाय। सोरखौ नुदों नोंलाय लन्थं जानाय? ना नोंनो लन्थं थादों, ना आंनो लन्थं थादों, ना सेंग्रा सिख्लाफोरानो लन्थं थादों? बे गुसुं गुसुं जि गाननायखौ नों लन्थंजों रुजुबालाय माब्रै जानांगौ जाखो? आरो बे मेथाइनि थाखायनो बांसिनसो रोंगौ मोननानै मानसिफ्रा लन्थं साइसनि मोसागासिनो दख'ना फैखो फैखोनो। बागेसो बोरैबा मोनलायलाङो आं मानसिफोरखौ। मा दख'ना फैखो फैखो मोसानाय बिसोरना? स्कार्ट गाननानै, हाफपेन्ट गाननानै फैखो फैखो मोसाबानो जायो। दख'नाखौलाय मानो जोंनि बर' हारिनि गुबै सिनायथिखौ गाननानै बेफोरबायदि फैखो फैखो मोसानांगौ? आंलाय मा मिथिगौ? है थिखौवा थिखौवा एखे लावा लावा, एखे लावा लावा थिखौवा। ओहो, मानसियानोथ' मा जामारदोंहाय? मालायफ्रा गोदान बोसोरनि पिकनिक जानो थांजोब्बाय, नोंहाबो थांदो। बाथारबाय आं नोंखौ न'आव थाजाबाय थानो। मा गियाखै नामा हाथरखि लायनो? हाथरखि लायबा मा जानांगौ जाखो? रे दुमफाव, दुमफाव, ओइ दुमफाव, बहालै थफ्ला थफ्लि लानानै? ओजों फैसाय। बहा थांनो नागिरदोंब्रा दुमफाव? आंना एसे हादोरनि बाहेरायाव थांनो नागिरदों। ए दुमफाव, नोंना खामानिया जाबाय? जायाखै, खामानिनि थाखायनो थांफिननो नागिरदों। नायनोसै एबार रिजाल्टआ मा जायो। आंखौबो लांफाब्रा दुमफाव। हा, नोंस्रा माहाजोन मानसि, गावबागाव थांबानो जाबायना। जोंफोरखौलाय मानो मेगन सानांगौ जाखो? दुखिया मानसिया बेरायहैबाबो दाय जायोना, हा नारजि बुदां? आं दाय जायाखैब्रा, लानानै थांफालै। आं बाथारबाय बे जायगायाव थानो, आंबो हाथरखि अखाफोर नायहैनो। हाथरखि अखाफोर नायगिरहैया माथो, आंहा खेत खेथासो नायगिरहैनो नागिरदों। दे, गोदान बोसोरनि मोजाङै मोजां रंजाबानो जाबाय, गासिबो मोजाङै मोजां थालायबानो जाबाय। थ' आंनि आंगोनि लोगो नोंथांमोन, नोंथांमोना गोबाव सम जाबायमोन भिडिअ नुयैया, बेनि थाखाय नोंथांमोननि खाथियाव निमाहा बिनाय थाबाय। थ' माखासे खोथाखौ आं नोंथांमोननि भिडिअनि गेजेराव खोन्थाहरबाय थाखायोमोन जे भिडिअखौ जोङो बेसेखिनि टाइमसिम होनाय जानाय नङा होननानै। जायफोरा die hard fan of Laura Bad' cartoon, बिथांमोना मिथिगोन। जायफोरा नायसाम नायब्राम खालामो, बिथांमोना मिथिनाय नङा जे नोंथांमोननि खाथियाव मानो भिडिअ लाबोआखैमोन। अके लोगोफोर, आरो मोनसे खोथा, जायफोरा गाज्रि गाज्रि कमेन्ट खालामो ना, बिसोरनि 2025आ गाज्रि जागोन। आं हले सावसो होगोन दै। मानो होनोब्ला ओरैबायदि गाज्रि गाज्रि कमेन्ट लिरग्रा दङ ना साफा सानै। लाब्रा कार्टुन मेम्बारनिफ्रा बेफोरबायदि गाज्रि गाज्रि कमेन्ट लिरा, बै नंखाय नंखाय मानसिफ्रासो गाज्रि गाज्रि कमेन्ट लिरफैबाय थायो। आं हले बे बाराव बोर होनायाव गैला दे। बिराद मोजां मोजां बोर होबाय, खिन्थु नोंसोरनाव बोराबो नांबाय। बे बाराव हले आं हले एसे जोंनानै दंखायो आरो रागाफोराबो जोंदों, दुखु दाहाबो जानानै दङ। बेनिखायनो गाज्रि गाज्रि कमेन्ट लिरग्राफोरखौसो होनदों दै। जुदि नोंसोरो गाज्रि गाज्रि कमेन्ट लिरनो फैयोना, नोंथांमोननि आखाया गाज्रि जागोन, मिथिबाय? ओंखाम जानो हायि जागोन। थ' माखासेफ्रा दुखु मोनना दे, माखासेफोर नाङो अराय सम गोसो गोरबोनिफ्राय बोर होखायो। दे होमबालाय, भिडिअखौ इन्जय खालामदो। दुमफाव, दे, मोजाङै थांना फैबानो जाबाय दे। आं ब्लग होबाय थागोन, नोंथांमोना आंनि चेनेलखौ नायबानो जाबाय ना। आচ্ছা, नोंनाबो ब्लग दंलायो होमबा? औ, दङथ' आरो। गोदान भिडिअ होबाय थादों आङो। बे आंनि चेनेलनि लिंकखौ आङो गाहायाव कमेन्ट सेक्सनाव होना होनोसै, ओमफ्राय रानि दैमारि नागिरबाबो मोनगोन आरो ना। आচ্ছা, दे दे, होमबालाय मोजाङै थांदो। अके, बाय बाय हापां, बाय बाय नार्जिबुदां, बाय बाय। ओमफ्राय नार्जिबुदां, पिकनिक जाहैला नोंहा? नायनो बासोबाय आं नोंखौ बेवहाय, लासिं सिंनो लन्थं लन्थं जाबाय थानांला बेवहाय। लन्थं जुगा फैफिनबायलै हाफां लन्थं जुगा। हे गसाइफोर। सन्थला, मा खबरलै? ओइ, गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय जासि फैदोंलै आं नोंसानाव। हेपि निउ इयार दस्ति, हेपि निउ इयार। आरो जोंनि लाब्रा फेमिलि मोननिसिमबो, नोंथांमोननिसिमबो, नोंथांमोननि न'खरनिसिमबो हेपि निउ इयार। Thank you आंखौबो होनफिननायनि थाखाय। ओइ सन्थला, बहा थांनो नागिरदों नोंलाय? साहा गोजा लोंनो नागिरदोंलै। मा साहा गोजालै? गावनि जानानै बेसे फोरमायनांगौब्रा। गोजालै गोजा, अमृत बिदै। फै लोंनोबा। होमबालाय बेसेबांथो खामानि मावबाय थानो। फै जोंहानाव। मोजां जाथारबाय आरो जौ फाग्लायासो लोगो लाफैदों। जायखि जाया जाबाय थाया मानो मिथिथारा। आंहा आरामसे उन्दुनानै थाबाय थागोन। थाङै थुङै गिदिं गिदालै सन्थला। ओमफ्राय? लन्थं जुगा फैफिनबायलै सन्थ, लन्थं जुगा फैफिनबाय। आं लन्थं नङालै, आंहा गामसा गानखायोलै। दानाथ' आं बांसिन साबधान जाथारबायलै नाजि। मानो होननानै बुङोब्ला जौ लोंनानै फेथें फेथा अबावबा अबावबा गब्र'लाबायग्रा नेमखान्थि दङना आंहा। बेनिखायनो सेफटि पिनजोंसो थुथाबखाना लाखायोलै आंहा। बापरे, मोदोमावनो सुथाबना लाखायो नामाब्रा? माथो गुमै। सोर जाखो नोंलाय? गुमै, नों आंखौ बावगारबाय आरो? आंलाय आं गालियालाय माथो जाखो? गालि? सोर गालि, सोर जिगालि सिनायालै आं। आंखौनो सिनायला आरो गुमै? आं आब' हाफांनि बिनानावालाय माथो जाखो? आच्छा, मा एसे गिदिर सिख्ला देरखो नोंलाय? देराबालाय फुथ्ला नङाथ' आङो। फुथ्लाफोरासो बुरैनो रोङा, आंथ' बुरियोना मानसिसो। नंगौथ' आरो। ओमफ्राय बहाथो थांनो ओंखारदों गुमै? एसे गामियाव लोगोजों। जोंहानाव लिंदोंलै बिनानाव, एसे रंजानो गोदान बोसोरनि होननानै। आरो मागोबो सफैगासिनो ना, मागोनिबो एसे लाहार फाहार खालामनो नंदोंलै। बेनिखायनो लिंबायलै आं नों गुमैखौ। आयौ गुमै, आंहा गोबावजों नोंखौ नुनायखाय नोंजों मोजां गाज्रि रायलायनो सानथारदोंमोन। नोंहा बहाबासो थांनो ओंखारलायबाय आरो? दे, नों थांग्रोदो, दा मोनायाव मोजां गाज्रि रायलायगोन दे। दे गुमै। ओमफ्राय जि मोजां नुथारदोंहाय गुमै, मा एसे सेंग्रा गोरलैलै जानानै थाखो नोंलाय? नंगौ नामालै? नंगौथ' आरो गुमै, जा साफा जानानै दंखायो। दे दे। ओमफ्राय एसे रान्थें जानानै दङ आरो मानसिया। ओंखामफोरखौलाय मोजां जादोंना जायाखै? नोंब'आ रायबाय थायोलै आंखौ। नोंब'नि रायनायाव ओंखामानो हाबला, हाबबाबो गफिनोसोलै दाना। सिन्था खालामनाङाहाय गुमै, आं फैबायना। एबार नोंनो गोथाव गोथाव ओंखाम जाहोगोन। दे, बिबोनांनि अननायखौनो लानोसै आरो बिबोनां दं जेब्ला। दे गुमै, दा मोनायाव लोगो हमगोन। बाय बाय। दे थांदो, रेस्ट लाहैथ'दो। अके गुमै, टाटा। बापरे, बिबोनांखौ बावनानैसो दंथारो माथो आंलाय। गावबागावनि बिबोनांखौनो गोसोआव थाया नामाब्रा? माब्रैथो गोसोआव लाबाय थानोब्रा? खामानियावनो बेस्थ' थायो। बेनिखायनो बे बोसोराव एसे रंजानो नंदोंलां। थोदो थोदो, जोंहा एसे फुजा खालामहैनोसै। हा, नङाबा माथो। थौ, लन्थं मेथाइ दामनानै हो ओमफ्राय। जागोन दे।